राजीव बसुमतारी जाय समाव आसाम सरकारा 5,500 फोरोंगिरि थिसनथाय पोस्ट फोसावदोंमोन बेखौ लानानै गोबां चर्चा एबा सावरायजागासिनो दंमोन बर' बिजोंखौ लानानै नाथाय बे समावनो मोनसे बिग ब्रेकिं आपडेट फोरोंगिरि थिसनथायखौ लानानै प्रमोद बर' थामहिनबा बिटिआर नि सीएम प्रमोद बर'नि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बिटिआर नि थाखाय आलादायै सप्तासेनि गेजेरावनो एबा फैबाय थानाय समाव बिटिआर नि थाखाय आलादायै सप्तासेनि एबा साननैसोनि उनावनो एबा साननैसोनि गेजेरावनो 1216 टेट फोरोंगिरि थिसनथाय होनाय जासिगोन जाय समाव आसाम सरकारनि फोरोंगिरि पोस्ट फोसावनायखौ लानानै बिटिआरआव हांगामा सोलिबाय थादोंमोन आरो बिटिआर सरकारखौ गोबां सोंखारिदोंमोन आरो माखासे बर'नि माहारियारि आफादखौ बाथ्रा बुंदोंमोन बे समावनो बिटिआर नि सीएम थामहिनबा बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि मोनसे गिदिर फोसावनाय आसाम सरकारा फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय 5,550 पोस्ट फोसावदोंमोन आरो बेनि गेजेरावनो 58ल' बर' बिजोंनि फोरोंगिरि पोस्ट ओंखारदोंमोन बेखौ लानानैनो बिटिआर सरकार आरो बर'नि माहारियारि आफादफोरनि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय थांनाय साननैसो सिगां समाव सरकारजों फोसावजानाय फोरोंगिरि पोस्टआ बिटिआर नि बायजोनि थाखायसो फोसावदोंमोन आरो बिटिआर नि थाखाय आलादा फोसावजानाय जागोन होननानै बे समाव बिटिआर नि सीएम प्रमोद बर' बिथाङा रोखा फोरमायदों आरो बिटिआर नि 1216 फोरोंगिरि थिसनथाय फोसाव जासिगोन आरो बेयो थाबैनो फोसाव जासिगोन होननानै बिटिआर नि सीएम प्रमोद बर' बिथाङा रोखा फोरमायदों खौरांनि गेजेरजों आरो बेजों लोगोसे आरोबाव बेनि गेजेरावनो मोनसे बिग ब्रेकिं आपडेट 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौबो थाबैनो 3000निबो बांसिन बिटिआर नि थाखाय आलादा पोस्ट फोसावनाय जासिगोन बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआर फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जाय समाव राज्य सरकारा 5,550 फोरोंगिरि थिसनथाय पोस्ट फोसावदोंमोन बेखौ लानानै गोबां चर्चा एबा गोबां सावरायनाय जादोंमोन जेराव बर' बिजोंनि फोरोंगिरि थिसनथाया 58ल' होननानै गोबां आसि थुदोंमोन गोबां हांगामा सोलिगासिनो दंमोन बे समावनो बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होदों जेराव साननैसोनि उनावनो बिटिआर नि थाखाय आलादायै 1216 फोरोंगिरि थिसनथाय जासिगोन होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसे फैबाय थानाय समाव थाबैनो फोरोंगिरिफोरजों लोगोसे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ 3000निबो बांसिन साख्रि थिसनथायनि फोसावनाय जासिगोन होननानै बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा फोरमायदों दानिया फैदों साख्रिनि थाखाय थिसनथाय बाथ्राखौ मा फोरमायदों बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनिफ्राय जों आबुं मिथिना लादों एक सप्ताहर भितरते हबो 1216टा पोस्ट एलिमेंटारी कारणे आरो 1500 पोस्ट सेकेंडारीर कारणे अति शीघ्रे इंटरव्यू हबले गई आछे प्राय 2800 शिक्षके आमार बिटिआर अंचलत नियुक्ति पाबो आरो 3000 3rd ग्रेड 4th ग्रेडर जितु इंटरव्यू हितो अति शीघ्रे हबले गई आछे इतिमध्ये 10খন कलेज जेनेके कोठा दिसिले तेनेका प्रोविन्शियलाइज करा हल यार पिছত हायर सेकेंडारी हबो यार पिছত हाई स्कूल हबो यार पिছত एमई स्कूल और एलपी स्कूल तेनेका लाइनत नीट बेसत लाहे लाहेকৈ स्कूल बिलाक प्रोविन्शियलाइज करा हबो স্বাধীনতার ৭৫ বছর পিছত প্রথমতে আমার সরকারের সময়তে ক্লক টাওয়ার লাগে আর আজি গোটেই গোসাইগাঁও টাউনত প্ল্যান্টেশন হব সুন্দর প্ল্যান্টেশন সাধারণ প্ল্যান্টেশন নয় সুন্দর প্ল্যান্টেশন গতিকে গোসাইগাঁও টাউন ওয়ান অফ দি বেস্ট এন্ড বিউটিফুল টাউন হবলৈ গৈ আছে ইয়াৰ বাহিৰে যিখিনি দলং যোৱা বানপানীত উটুৱাই লৈ গল এই দলংবিলাক আমি নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছো আৰু বিভিন্ন তাত ৰবীন্দ্ৰ ভৱন হব বিভিন্ন কাম কাজ এক সপ্তাহৰ ভিতৰতে হব 1216টা পোষ্ট এলিমেন্টাৰী কাৰণে আৰু 1500 পোষ্ট সেকেন্ডাৰীৰ কাৰণে অতি শীঘ্ৰে ইন্টাৰভিউ হবলৈ গৈ আছে প্ৰায় 2800 শিক্ষকে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত নিযুক্তি পাব আৰু 3000 3rd গ্ৰেড 4th গ্ৰেডৰ जितु इंटरव्यू हितो अति शीघ्रे हबले गई आछे इतिमध्ये 10খন कलेज जेनेके कोठा दिसिले तेनेका प्रोविन्शियलाइज करा हल यार पिছত हायर सेकेंडारी हबो यार पिছত हाई स्कूल हबो यार पिছত एमई स्कूल और एलपी स्कूल तेनेका लाइनत नीट बेसत लाहे लाहेকৈ स्कूल बिलाक प्रोविन्शियलाइज करा हबो স্বাধীনতার ৭৫ বছর পিছত প্রথমতে আমার সরকারের সময়তে ক্লক টাওয়ার লাগে আর আজি গোটেই গোসাইগাঁও টাউনত প্ল্যান্টেশন হব সুন্দর প্ল্যান্টেশন সাধারণ প্ল্যান্টেশন নয় সুন্দর প্ল্যান্টেশন
গতিকে গোসাইগাঁও টাউন ওৱান অফ দি বেষ্ট এণ্ড বিউটিফুল টাউন হ'বলৈ গৈ আছে। ইয়াৰ বাহিৰে যিখিনি দলং যোৱা বানপানীত উটুৱাই লৈ গ'ল, এই দলংবিলাক আমি নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছোঁ আৰু বিভিন্ন তাত ৰবীন্দ্ৰ ভৱন হ'ব, বিভিন্ন কাম কাজ নিৰ্মাণৰ কাম কাজ গোসাইগাঁও টাউনত ইতিমধ্যে আৰম্ভ হৈ গ'ল আৰু এইটো কণ্টিনিউ হ'ব।